Hey guys, लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांखौ बराय हरनाय थाबाय। आं दिनै कर्नाटकआव शिवरात्रि फुजा नायनो फैदों लोगोफोर। मानो होनोब्ला आं फुजा होनबोला खोनाबानो थानो हाखाया। इनिफ्राय बे कर्नाटकआवबो जोंनि खाथियावनो जादों नालाय, इनिफ्राय आङो लोगो सासे लिंनानै फैबाय आरो सानैजोंनो बेरायनो फैथारबाय। बिसोरो माबायदि बानायो शिवरात्रिखौ होननानै आं लिंनो लाना फैदों आरो नायनो होननानै। इनिफ्राय फैनानै नायफैबोलाथ' जि मोजां नुबाय, इनिखायनो एसे ब्लग बानायनानै नोंसोरनोबो दिन्थिनो होननानै ब्लग बानायबाय लोगोफोर। नायबानो जाबाय मन्दिरखौ जिबायदि साजायदो। बेनिफ्राय मन्दिर सायाव दोङो शिबद' पार्बति, ओमफ्राय गणेश, ओइ मोनसेखि मा दोङोमोन आं नुस्लाबासै बिखौ। बेनिफ्राय बिदिनो माबानाय दोङो आरो सिङाव आरो महादेबनि मुर्तिफोर थानो हायो। जि मोजां नुदों। ओमफ्राय आं सिङाव हाबनानै मा खुलुमनो लुबैदोंमोन लोगोफोर, बाथ्राया बेनो जाहैबाय आं मोजां हिन्दी रोङा, बेनि थाखायनो सिङाव हाबना खुलुमनो मोननाय नंला। इसोर आरो बांसिन कानाडासो रायो। ओमफ्राय कानाडाथ' आं बुजि मोनखाया नावमानबो, बेनिखायनो सोंनोबो रोंला नालाय उपाय गैला। मन्दिर सिङाव हाबनो मोननाय नंला लोगोफोर। आं बाहेरनिफ्रायनो एसे भगबाननियाव बोर बिना लानोसै। गोसोनि साननायफोरखौ जाफुङो जाफुङा एसे बोर बिना लानोसै आरो। मानो होनोब्ला मोनसे फुजायाव फैथारबाय नालाय, बेनिखायनो खुलुमथारनांगौ आरो खुलुमालासिनो थांनो मोना। मानो होनोब्ला इसोरा जोंखौ दैदेनो नालाय, इसोरखौ जों मानिनानै लानांगौ। जेनेबा इसोर दोङोबानो जोंबो दोङो, इसोरा जेनेबा गैयाबानो जोंबो गैया आरो। बेनिखायनो मन्दिरफोरखौ नुबोला खुलुमनांगौ। बे नों मन्दिरखौ खुलुमाबाबो नोङो गोसो सिङाव जेब्लाबो भगबानखौ गाबज्रिनांगौ आरो मानसिया गाबज्रिनांगौ आरो। लोगोफोर आसामावबोथ' दा फुजा जाखादो शिवरात्रि, बिदिनो ओमफ्राय नोंसोरबो मन्दिरफ्राव थांदोंबा खुलुमालासिनो थानाङा, खुलुमबानो जाबाय। बोसोराव खेबसेल'सो फैयो शिवरात्रि फुजाया, बेनिखायनो खुलुमबानो जाबाय लोगोफोर, खुलुमालासिनो थानाङा। मानो होनोब्ला हदायथ' नङा, बोसोराव खेबसेल'सो फैयो फुजाया, बेनिखायनो खुलुमबानो जाबाय लोगोफोर। आंबो बेयाव फैनानै ओमफ्राय खुलुमफैबाय आरो। ओजोंथ' दा आसामाव थानायबालाय आसामाव सोरहानावबा खुलुमनाय जागौमोन, फुजाफोराव थांनायबा खुलुमनाय जागौमोन। बेनिफ्राय बेयावबो फैनानै आं खुलुमना फैबाय आरो खुलुमफैनानै मार मोजां मोनदों लोगोफोर। दिनैनि थाखाय आं ब्लगखौ बिदिनो लाखिनाय जाबाय लोगोफोर। नोंसोरबो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय लोगोफोर।